যতন ফুং কাহাম এই ফেসবুক লাইভ ফাইমানি নরক বাই কিরিংনানি বাগै তে চিনি প্রেজেন্ট সিচুয়েशन तामुं दं बसकां जों तामुं ना बो चिक्से सालायनायनि बागै नर जतन साइमानो चिनि हाबु बाग्रा चिनि माया गोनां खाचुकसा चिनि हा दफानि बागै सागनि दफानि बागै चिनि बो हांगा साइटन बाय बादगो दंखा तामनि बागै के चिनि दफाना मथानानि बागै नों हाय चिनि तिप्रासा माजाया मा नोंया बोथाजाव बिचार मायां थों निनि अ हावा पावर मायां माने जत यांनि यंगनान बागै चिनि बु बाग्रा पाइथागो बिनि लांमानो बो याकारै बो हांगार स्टाइदि थांना नाय दंखा बुद्धिग्लेसन दुखा आबागै अ हांगार स्टाइद जों जत चिनि सागनि बागै वानसु याबै चिनि फाइनाय फ्यूचरनि बागै वानसु गै नर जत तिप्रा मथा हियाबै सीपीएम हियाबै बीजेपी हियाबै कांग्रेस हियाबै जत न अ हांगार स्टाइद जत फाइमा जानो बागै आं नर न जत न कबक जाव नर वानसु केब केब वानसु गो केब केब सानाय मले तिप्रा मथानि पार्टीनि से तेबा ता थांबायदि हेके ता वानसु दि जदि अ म हांगार स्टाइदनि बिसिं दि ख्लाय जिन दफना मन थांमा खांगै आरो तिप्रा मथानि सुरुप काहामिया सीपीएमनि काहामिया बीजेपीनि काहामिया म चिनि तिप्रा साने कपाल अ हामियानि बिरमानि यकमानि जीवन सुदि आबागै सीपीएमनि यंनिबो सीपीएमनि कपाल हामियाबो यकसिनाय बीजेपी रनि कपथिया तिप्रा सांग खायनाय बरम कपाल हामियानि कपाल काहाम फायसिनाय ते तिप्रा मथानि जक पार्टीनि जत बसाबतिनो दिनि कपाल हामियानि मुक्त मानसिनाय आबागै अ हांगार स्टाइल जतन फायबायदि तामनि बागै हिनर गवान सुंनायदि जों आसक बसर 70 बसर जों हागा किसा मुभमेन्ट खालायो जों थंजागो जों मुभमेन्ट खालायो कयबार मुभमेन्ट खायनाय आबागै आनटिल जों मुभमेन्ट खायसिनाय पाइथांनि जबा खायसिनाय आबागै अ जबा हंगे जों जास्ट सिम्पल बागै या पार्मानेन्ट माने चिनि पाइथांनि जे सल्युशन दं माने चिनि हा चिनि अधिकार जों मा बागै अ जबा पाइथांनि जबासै आबागै अ जबा जतन फाइमान जानांथों आरो स्पेशली गबं बातिराव दाबो जों खोनाबो कमा कैसा बुरी लीडर हैं बक जों और खानाखा बुबागार बगे हामिया साका आं क्वेश्चन खालाया अ चिनि खरकसा लीडर बुरी न बायनो बा साना मुजंगो नों मो काय खरकसा आगि सालसा दफान बगे जिरि फैनाय बरकसे नों आरो थाङो होने नों आसक ताबा थेंदि नों आरो शान्ति मांगलाक बोले आबागै फायदि नों बो जबा फायदि बायनो बा आं हामजागो फायदि अ जबा नोंबो साइमोन नों नि बुखा ताकफोर दंखो नों बुखदि सापनो नि बुखाबो दंगो जातिनि बागै आबागै नों फायनाय आं खाख्लाय नों फायथों बाय नों फायदि न हामजागो नों लामसगो बाय फायदि नों जे दंफोना फायै अ जबा मानजु फायदि हेगे जे चिनि तिप्रासा थानसानि खरां हेगे जों थांजाकनाय आबागै जारा जेकोनो पार्टी खाय दंफोना पार्टी हियावै आदिनो जों जतन फायलायै हांगार स्टाइल जों जत मानजनांथों तामनि बाय कासावान सुगदे म आं साक आंनि जातिनो मोथांसिनाय हेने जों जत खरजा वानसु खांखांखाय जों थानसा जाव फायनाय थानसानि बिसिंथिं हांगेता मोनाय जों दिनै फानासो गरागनाय आखो जों बादगता मानसिनाय भाइगा जों मायाङै दं अब बुबागारा सागा दफाना मोथानबाय कोन सल्युशन ते खरजा दिनै तिप्रासा थाङै दिनै दिले थां साइड दंखा तार दि बरक न नै ए आमताय ता सालायदि ताखु आनि जत सिनियर लिडार न सार सन मेडाम सन चिनि एमएलए न मिनिस्टार न साना मुसुं नर आं थाङै दिल्ली थाङै थां नर सामानि नर जाया आबगै नर न आं रिक्वेस्ट खायो नर जे बुल खामानि खायगा हायबन अ हांगार स्टाइल नर फायै नर मानजु फायनाय आं खा खालायो नर न बुखाव तिप्रासानि हामजा बुं दङ नर न बुखाव तिप्रासानि मोथानानि बागै नर बुखाव दङ आबगै नर आजा खायमिया हिंगा आजा कक खायमिया बा अर फायै जों लगे वै बुबागान लगे रेदि आसन न कबगो हायसे आर जतन दिनै जत जाति दफानि बागै मोथाना बागै जतन फायै मानजुना बागै न ते जों बोथारजा बिचारमाया तसजा बिचारमाया अहाबा जों पाताबरि मेया लेट बने दिनै हामर जों अधिक करिखा अब जों जतनि मुक्त खायन बागै अ लामा हिमै जों 28 तारिख बुबाग्रानि हांगा स्टाइल दिनै जों जत मानजुलायनाय तामनि बागै दिनै बुबाग्रा दिनै हानि बुबाग्रा बिनि सागना वानसुया बै दिनै जत 19 दफा जातिनि बागै वानसुका ताम आनि लांमा जय थांफनो आनि दफा मोथांजाखिदों तामनि बागै तेगायसा वानसुनायदि बिनि ताम दं मुंसासो गरै किन्तु आं म लास्ट कैसे कक सानाय मुसुनाय जुदि नरक साइमन 2000 हाते कतरा 2017 जे जागाव आईपीटी रो बरबना कासुका फियाबा बिनि परिणाम सीपीएम रक कबाय मा थांगा अ 2024 दाबो हाते कतरा
지니 하용 하디 가축차 부바가 마야 그냥 너파리 베게 완추고 있던 거 까부 있던 나이 버티니 하다이 거더라 까수 가만에 한국 사이가 가만에 어번에 레달리아 어번에 안서 감리아 만에 2024 পরে BJP 어러 바이 कमाई थांग अब 100% ग्यारेंटी आंगरी कोक साउ नाइ ने दिनो नुक नाइ आमु कथांग दं नाइ ओ हायुनि तिप्रासा खाइने जरा तिप्रा द फन हामजाक फन जरा फालै जाने रक बरब प्रमाण नाइ हाइसि ओ तिप्रासा 14 दलख तिप्रासा प्रमाण नाइ दि हाइसि जदि से ओ बर्मन हादाय कतने बिसिंगति ख्लायै जदि से BJP गभर्नमेन्ट केन्द्र गभर्नमेन्ट आं BJP गभर्नमेन्ट सान्या इंडिया गभर्नमेन्ट सानामु जोंगो जे पारे जे सरकार पासुक दंथा जागो যদি চিনি খরাং খানালিয়া মানে তিপ্রাসানি খরাং খানালিয়া মানে তিপ্রাহা স্টেট নি বিজেপি রক বাহে কামাই থাঙ্গা বনর নাইসিম জানি গ্যারেন্টি 100% কামাই মাথানে একদম শেষ সঙ্গি থানায় আছে আবাগৈ নরক যদি পুশ পজিশন নরনে এমএলএ চেয়ার রং মিনিস্টার চেয়ার রং নারগি তনা মুসংকে নর যদি তিপ্রাসানি বুট নানা মুসংকে তেইসা বিধানসভা রক ফাইयै গাंके দি 28 তারিখনি फेब्रुवारी मास 2024 नि हांगार स्टाइ बुबां लगि अरगु फाइखांके नर 100% बसखां नर मन्त्रिया मुख्यमन्त्रि मानान चान्स दंगो आबागै नर अर फाइमाजा फाइदि आ मादालिया माने नर बसखांगो सेसं थांसनाय ताहुते बुकसं आबागै आं खाख्लायो नर बखा जातिनि हामजां थै दंगो आबो जत्त फाइमाजा नांथों आं जत्तना आसे कक साविनो आनि हाम जिनि तिप्रासानि हामजोंमुं जिनि तिप्रासा फेवं थानिवा बुबागाना लगिन आं खाखाइनो नर जत्तनो दिनिनि किसा फेसबुक लाइभ फाइमानि ककनो आं अरनम थागो नन जतन हामबाय I love you